खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। रायजोआव लकडाउन होआखैब्लाबो लकडाउन बायदिखौनो बुंजायो। कभिड-19नि गोसारनायखौ होबथानो थाखाय रायजोआव सानसे एबा साननैयावनो गोदान नेमखान्थि दिहुनबाय थादों। दिनै फिन ओंखारबावनो हागौ गोदान आयेन। सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा माखासे गोदान आयेनफोरखौ लानानै दिनै गोदान एसअपि फोसावनायनि खोथा बुंथिदों। रायजोआव मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्ला एबा इन्टार डिस्ट्रिक्ट दावबायनायखौ हेंथा होनो थांखि लादों। बेनि सायावनो गोदान एसअपि फोसावनाय जागोन होननानै बुंथिदों बिथाङा। गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरनि सोमोन्दै जेबो बुंथ'वाखै, नाथाय दिनै गोदान एसअपिआ ओंखारोब्लानो बेनि फिननायखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। बेनि अनगायैबो रायजोआव लकडाउन होनायनि सायाव सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा बुंथिदों दि लकडाउन होनाय जायोब्लाबो कामरुप मेट्र, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया बे मोनथाम जिल्लायाव होनाय जानो हागौ। मानोना बे मोनथाम जिल्लायाव बांसिनै कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो थासारिया गाज्रि होननानैबो बुंथिदों बिथाङा। लोगोसे लकडाउन होयोब्लाबो गोरिब नखरनि सुबुंफोरनो रां अनसुंथाइ होनांगोन। बेनिखायनो लकडाउन जागोन ना जाया बेफोरनि सोमोन्दै फैगौ बुधबाराव केबिनेटआव सावरायगोन होननानैबो मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बिजिरसालि एबा कर्टआ रायजोआव लकडाउन होनो थाखाय बोसोन होदों होननानैबो मिथिहोदों बिथाङा। मख'नो गोनांदि इन्टार डिस्ट्रिक्टआ बन्द थायोब्लाबो इमार्जेन्सि सार्भिस, एसेन्सियेल सार्भिस आरो इमार्जेन्सियाव ओंखारनाय सुबुंफोरा दावबायनो गनायथि मोनगोन। भारत नाङैनो कर'ना भाइरासनि गोख्रैयै गोसारनायजों लोगोसे रायजोआवबो गोख्रैयै कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो दा बे समाव जों बयबो सांग्रां जानानै थानाया जोबोद गोनांथार। कभिड-19 पजिटिभ जानायनि उनाव गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय सासे सुबुङा। बे जाथाया रङियायाव जादों। विवेकानन्द शर्मा 49 बोसोर बैसोनि आरो बिथांनि बिसि लीला देवी 38 बोसोर बैसोनि। बिथांमोनहा सानैबो कभिड-19 पजिटिभआव गोग्लैनायाव न'आवनो थादोंमोन एबा हम आइसोलेसनाव थादोंमोन। लीला देवीआ बुंथिनाय बायदिब्ला बिथाङा कभिड-19निफ्राय बारग'नो हाबायमोन, नाथाय फिसाया बारग'नो हायाखैमोन। फिसायनि देहाया लोरबांथार जालांनायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनो थाखायसो सावरायलायदोंमोन। बेनि उनावनो फिसाय विवेकानन्द शर्माया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। जाथायनि सायाव बिसि लीलाया दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे अजद दैखांनाय बायदिब्ला थांनाय गोलाव समनिफ्रायनो सावस्रि बिफानजों जगाजग खालामनाया जादोंमोन, नाथाय सावस्रि बिफाननिफ्राय जेबो फिननाय मोनाखै। जाहोनाव बेरामिया मेन्टेलि लोरबां जालांदों। देहाया लोरबां जालांनायनि जाहोनाव बिसि लीलाया फिसाय विवेकानन्द शर्माखौ देहा फाहामसालिसिम लांनायनि खोथा बुंदोंमोन। बेनि उनावनो बिथां विवेकानन्दआ गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि फाइनाल इयार आनजादनि सायाव माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि गोबां आनजाद होग्राफोरनि बिमा-बिफाफोरा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि फाइनाल इयार आनजादनि सायाव सोंथि सोंबाय थादोंमोन। बेनिखायनो बिथाङा सेबानि चेयारमेन आरो माखासे अफिसियेलफोरजों थांनानै सावरायहैदोंमोन। डक्टर रनोज पेगु बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला मोन्नैबो आनजादखौ खुंथारनाय जागोन, नाथाय साबजेक्टखौ खमायनानै होनो हागौ। जेरै मेट्रिक आनजादनि थाखाय मोन 6 साबजेक्ट दङ, बेखौ खमायनानै मोन3 खालामनानै होनो हागौ आरो मोन3 साबजेक्टखौ फरायसाफोरा गाव गावनि गोसो बायदियै सायख'नानै लानो हागोन। थिग बेबायदिनो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादनि सायावबो खालामनानै होनो हागौ। मोनसे फोरमायनाय बिथांमोनहा बेफोरबायदि खालामनो सानदोंसो, दासिमबो थि थांखि लाथ'वाखै। फरायसाफोरा फरायनानै जेब्लाबो थाग थियारि जानानै था, मानोना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया रोखायै बुंथिदों दि आनजाद खुंनो थाखाय बिथांमोनहा जेब्लाबो थाग थियारि आरो आनजाद खुंनायनि 15 सान सिगां नटिस होगोन। बेनि उनावनो आनजादखौ खुंनाय जागोन। नाथाय आनजादनि सायाव लानाय बेफोर थांखिफोरा कभिड-19नि थासारिया मोजाङाव फैयोब्लासो जाफुंगोन। जायनाखि कभिड-19नि गोसारनायखौ खम खालामनो थाखाय आसाम सोरखारा गोदान नेमखान्थि दिहुनगासिनो। बेनिखायनो फैगौ 25 मेसिमाव आनजादनि सोमोन्दै रोखा खौरां मोनगोन होननानैबो फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा। बेजों लोगोसेनो आसाम हायार सेकेन्डारि टेटनि रिजाल्टखौबो फैगौ सप्तानि गेजेराव फोरमायनाय जागोन होननानैबो मिथिहोदों बिथां डक्टर रनोज पेगुआ। साननैसो सिगांनिफ्रायनो सासे बर' सिख्लानि मोसानायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादोंमोन। बर' सिख्लाया मोजां गाननाय जोमनायजों मोनसे मेथाइआव मोसादोंमोन, नाथाय सोरबा सुबुङा बिथांनि मोसानाय भिडिअ'खौ गुबुननि भिडिअ'जों सरजाबफादेरनानै मोनसे गोदान महर होदोंमोन, जाय बांसिनै भिडिअ'खौ भाइराल जाहोदों।
बर' सिख्लानि सायाव गोरोन्थि खौरां फोसावनानै भिडिअखौ जाय इडिट खालामनानै ससियेल मिडियायाव हगारजेनदों गिबियाव बिथांनि गोरोन्थि। बेनि उनावनो माखासे गुबुन हारिनि इउटुबारफोराबो इडिट खालामनाय भिडिअखौ फोथायनानै बेनि सायाव नायबिजिरालासे माखासे खोथा बुंनानै भिडिअखौ हगारफिननायखौ नुनो मोन्दों, जायखौ नुयोब्ला एसेब्लाबो गोसोआव दुखु मोनखांनाया फैयो, समाव रागायाबो जोंफ्राङो। इडिट खालामनाय भाइरेल भिडिअनि बायदिब्ला सिख्लानि मोसानायखौ हेंथा होनानै गामिनि रायजो राजाफोरा सिख्लाखौ बुग्लिदों। बेनि उनाव सिख्लाया जिउ फोजोबनानै लादों। नाथाय थारा बेनो, मोनथामबो जाथाया गुबुन गुबुन। मोसाग्राया गुबुन, बुजाग्राया गुबुन आरो थैनाय सिख्लायाबो गुबुन। मोनथामबो जाथाया गुबुन गुबुनखा होननानै मिथिसेयावबो भिडिअखौ इडिट खालामनानै हगारजेननायनि गोरोन्थि होननानै साननो हायो। मानोना गोरोन्थि खौरां फोसावनाया समाजाव गोबां खहा लाबोनो हागौ। मोसानानै भाइरेल जानाय सिख्लाया मैया गावनि फेसबुकनि गेजेरजों खेंफोरथि होफिनदों दि जाय भिडिअआव बुजानाय आरो थैनाय नुदों बे सिख्लाया गाव नङा। बेनि उनाव बिथाङा लिरबावदों दि अन्नानै इयुनाव सोरनिबा जाथायनि सायाव मोजां गाज्रिखौ मिथिनानै लाग्रो, बेनि उनावसो बिजिरनो नाजा। मानो होनोब्ला बेयाव सासे सुबुंनि जिउनि खोथा फैयो। बेनि उनाव जोबथारनायाव बिथाङा लिरदों दि गाव गावबागाव मोजाङै था आरो गुबुनखौबो मोजाङै थानो हो। शिबसागराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। रिपर्टनि बायदिब्ला शिबसागरनि स्टेशन चारियालीनि निउ मार्केटआव अरा नांदों। बे अर नांनायजों गं 35 दखानफोरा खामनानै सेवहांगार जाजोबनाय खौराङाव मोननाय जादों आरो बे जाथायजों फ्राय 50 लाख रांसोनि सम्पति खहा जानायखौबो मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ सर्ट सार्किटनि थाखायनो जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। अर खामनायखौ उनाव स्टेट फायार डिपार्टमेन्ट आरो ONGCनि अर खोमोरग्राफोरा फैनानै अरखौ खोमोरफैनो हादों। बे जाथायनि सायाव पुलिसफोरा दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा मैया एबसुनि हांख्रायनायाव मानास माहारियारि हाग्रामानि आइबिआव जयै सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि उनाव सागानगिरिफोरा आलदा आलदा राजखान्थि हान्जाजों आखाइ हमलायदोंमोनब्लाबो मैया जयै सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। मैयानि बे सावरायलायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बिटिसिनि गाहाय प्रमद बर', बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिथांमोननि अनगायैबो एनडिएफबिनि पि हान्जानि बारग' आफादगिरि धीरेन बर', बारग' आर हान्जानि गाहाय नेहाथारि बि अनजालु आरो इउपिपिएल हान्जानि एमएलए आरो एमसिएलए बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बिथांमोनहा बे सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सावरायलायदों होननानै खौराङाव मोननाय जादों। आरब लैथोनिफ्राय फैनाय टौती साइक्लननि गोहोमजों दासिम 7 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों। 7नि मादाव थांनाय साननै सिगां केरालानिफ्राय 2 आरो दा कर्नाटकआव 4, गासै 7 सुबुंनि जिउ खहा जाबाय। केरालानि उनाव कर्नाटकनि मोन 6 जिल्लानि गासै मोन 73 गामिफोराव टौती साइक्लननि थाखाय गिलु बालु अखा बारहुंखा बारदों, जायनि गोख्रैथिया घन्टासेयाव 70 निफ्राय 90 किल'मिटार होननानै कर्नाटकनि स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ मिथिहोदों। कर्नाटकआव गिलु बालु बारहुंखा बारनायजों 4 सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां बिफां लाइफां, मोब्लिब खुन्थिया, न' बां बायदिफोरा खहा जादों। इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDआ बुंथिनाय बायदिब्ला आरब लैथोनिफ्राय फैनाय बे साइक्लना केराला, कर्नाटकनि अनगायैबो महाराष्ट्र, गुजरात आरो तामिलनाडुआवबो गोहोम खोख्लैगोन। रायजोआव गोदान सोरखार जानाय लोगो लोगोनो माखासे गोजौ थाखोनि बिबानाव थानाय अफिसियेलफोरखौ सोलाय सोल' खालामदों। सानसे सिगां एसपिफोरखौ गुबुन गुबुन जिल्लायाव सोलाय सोल' खालामनायनि उनाव दा DC, IAS, ACSफोरखौबो सोलाय सोल' खालामदों। बेनि मादाव माखासेफोरखौ फोरमायनानै होनोसै। सेथियाव दङ डक्टर पि उदय प्रवीण IAS, जाय आसामनि बिसायख'थि आयगनि डिपुटि सेक्रेटारिमोन। बिथांखौ दा अदालगुरि जिल्लानि डिपुटि कमिशनार बानायनाय जाबाय। नैथियाव दङ आयुष गार्ग IAS, जाय आसामनि रांखान्थि बिफाननि डिपुटि सेक्रेटारिमोन। बिथांखौ दा बाक्सा जिल्लानि डिपुटि कमिशनार बानायनाय जाबाय। थामथियाव दङ नरेन्द्र कुमार शाह IAS, जाय हाइलाकान्दिनि एडिशनेल डिपुटि कमिशनारमोन। बिथांखौ चिरां जिल्लानि डिपुटि कमिशनार बानायनाय जाबाय। ब्रैथियाव दङ मेघानिधि दाहाल IAS, जाय हाइलाकान्दिनि डिपुटि कमिशनारमोन। दा बिथांखौ क'क्राझार जिल्लानि डिपुटि कमिशनार बानायनाय जाबाय। बाथियाव दङ पबित्र राम काउन ACS, जाय आसाम सोरखारनि इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिमोन। बिथांखौ दा सनितपुरनि डिपुटि कमिशनार बानायनाय जाबाय। दथियाव दङ श्रीमती उत्पला साइकिया ACS, जाय आसामनि इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनि एडिशनेल सेक्रेटारिमोन। बिथांखौ सोनाब कार्बि आंलंनि DC बानायनाय जाबाय।
NSN उदखारि हानजाया साथाम सुबुंखौ अरुणाचलनि लंडिं जिल्लानिफ्राय लांखारदों, जेराव सासे आसामनि आरो गुबुन सानैया नागालेन्डनिमोन। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला सराइदेव जिल्लानि खाथियाव नागालेन्डनि लुंगुवानिफ्राय अरुणाचलसिम 18 किल'मिटारनि लामा मावनो थाखाय 36 कौटिनि सासे कन्ट्रेक्टरा कन्ट्रेक्ट लादोंमोन। कन्ट्रेक्टरा नागालेन्ड मन जिल्लानि, बिथांनि सिङावनो खामानि मावोमोन लांखारजानाय सुबुंफोरा। लांखारजानाय साथामनि मादाव सासेया आसामनि, मुङा बिकास, बिथाङा जेसिबि सालायग्रामोन, आरो गुबुन सानैया नागालेन्डनि। नागालेन्डनि सानै लांखारजानायनि मादाव सासेया NSN उदखारि हानजानि आखाइनिफ्राय खारखुमा बोनो हाफिनबाय होननानै मिथिहोदों। जाथायनि सायाव दा कन्ट्रेक्टरा नागालेन्डनि मन जिल्लानि पुलिस थानायाव FIR होबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।